खन्थाइनि मुं टिचार्स डे दानिया जों खन्थाइखौ खोनासंलांदिनि जयै लोगोफोर। दिनै 5 सेप्तेम्बर नोंजोंनो फरायबाय, नोंखौनो मिन्थिबाय, नोंनो जोंनि फोरोंगिरि जेब्लायबो, नोंजोंनो रोंबाय गासिबो जों। कलमनि मिनिंआ जाबाय नोंजोंनो जानानै थांबाय। फोरोंगिरिया जोंखौ फोरोङो, जेब्लायबो फोरोङो, गियानबो मोनो। जों फोरोंगिरि गैयामोनब्ला मुलुगाव जों सोरांखौ नुनायबो नङामोन। जों दिनै गोरों गोराबो जानो हानाय नङा। दिनै फोरोंगिरिनि फोरोंनायाव रोंबाय। जों गोबां मानसियानो फोरोंगिरि गैयामोनब्ला रोंनायानो नङामोन। फोरोंगिरिया बिमा बिफानि समान। जेब्लायबो खामानियाव ओरैनो जानायमोनब्ला जों फरायनायखौ गारगौमोन, नाथाय बिदि नङा। जों फरायनायनि थाखाय बिराद खस्थ' खालामनांगौ, बिराद हागौखिनिखौ खालामनांगौ। आं बिराद लाखि ना नों बायदि फोरोंगिरि मोनदों। जों 5 सेप्तेम्बरखौ फालिनांगौ। बे दिना फोरोंगिरिनि दिन। बे दिनखौ जों रंजा बाजा मिनि खुसि फालिनांगौ। जों जेब्लायबो गोजोनै थानांगौ। जों फोरोंगिरिखौ सनमान, गोजोननाय होनांगौ। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।